खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि गोदान गोदान खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङाव दङ गोदान दिल्लीयाव फैगौ 15 आरो 16 नभेम्बराव बड'लेण्ड महोत्सब खुंफुंनो थियारि जाबाय। बर' माहारिनि हारिमु, राव, थुनलाइ आरो दोरोङारि आसार खान्थिफोरखौ हादरजों लोगोसे दुलाराय मुलुगाव गोसारहोनायनि थांखिजों हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव गिबि खेबनि थाखाय खुंजानो थांगासिनो बड'लेण्ड फेस्टिभेलआ। फैगौ 15 आरो 16 नभेम्बर खालि बर' थुनलाइ साननि लोब्बायै हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि साइ इन्दिरा गान्धी स्टेडियाम के.डि. जादबआव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बड'लेण्ड फेस्टिभेलखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि जुथायै बानजायनायाव बिटिआर सरकारनि हेफाजाबजों फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनो लानाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव गिबि खेबनि थाखाय खुंनो लानाय बे बड'लेण्ड फोरबोनि गेजेरजों बर' हारिनि राव, थुनलाइ, हारिमुखौ दिन्थिफुंनायजों लोगोसे बड'लेण्ड हालामनि दावबायथिलि जि.आइ.टेक मोननाय बर'फोरनि दोरोङारि जाग्रा मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंनाय जागोन। बे फोरबोनि लोब्बायै दिल्ली सहराव मोनसे हारिमुआरि हान्जा सुरनाय दिन्थिफुंनायबो जागोन। एबसुनि आफादगिरिया खौरांगिरि मेलाव फोरमायनाय बायदिब्ला बे फोरबो बेखेवनाय हाबाफारियाव 15 नभेम्बर खालि हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ हांख्रायनाय जादों आरो दासान्दि पिएमअजों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बाहागो लाफैनो हांख्रायनायनि सावरायनाया सोलिगासिनो दङ। बेनि अनगायैबो बे हाबाफारियावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मिरुनि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे हादरनि गुबुन गुबुन फोथाराव खामानि मावनाय माखासे जर'खा राजखान्थिगिरि, आरिमुगिरि, फालांगिरि, खौरां बिजोंनि सोलोंथाइगिरि आरो जायगायारि आफाद गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरखौ बे फोरबोआव बाहागो लानो हांख्रायनाय जादों। बिथाङा फोरमायबावदों दि 16 नभेम्बर खालि बे फोरबोनि लोब्बायैनो बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसनथाइ सानखौबो फालिनाय जागोन आरो बे सानखालि राजघाट साइ स्टेडियामनिफ्राय इन्डिया गेटसिम मोनसे गाब गोनां हारिमुआरि हान्जा सुरनाय हाबाफारि लानाय जागोन। बेजों लोगोसेनो गुबुन मोनसे सावराय जथुमनि आयदा महरै माहारियारि सोलोंथाइ बिखान्थि 2020 नि गेजेरजों बिमा रावनि बिजोंनि खाबु आरो जुजिनाय आयदानि सायाव मोनसे सावरायमेल लानाय जागोन। बे सावरायमेलाव मिरुनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधानआ बाहागो लागोन। नैथि खौराङाव दङ कच राजबंशी सोमावसारगिरिफोरा आलादा रायजोनि दाबि लाना क'क्राझारनि गेजेरजों हान्जा सुरदों। होबथाजानाय आफादनि दैदेनगिरिफोरजों थाबैनो गोजोन सावरायनो आरो कच राजबंशी हारिनि थाखाय आलादा कमुतापुर रायजो दाफुंनायनि दाबिजों गोबां सोमावसारगिरिफोरा समबार 4 नभेम्बर खालि क'क्राझारनि गेजेरजों हान्जा सुरदों। कमुतापुर स्टेट डिमान्ड कमिटि (KSDC) आ क'क्राझार सरकारि गोजौसिन गेजेरारि माल्टिपार्पज फरायसालिनिफ्राय जिल्ला कमिसनारनि मावख'सिम दिन्थिफुंनायखौ दैदेनदोंमोन। जेराव बिथांमोनहा भारतनि गाहाय मन्त्रि आरो हादोरगिरिनो बिबुंसार होनानै गांसे गोसोखां बिलाइ गथायदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। जों गोबाव समनिफ्रायनो आलादा कमुतापुर रायजो दाबि खालामबोगासिनो दं। KSDCनि आफादगिरि लखिन्द्र रेआ बुंदोंमोन दि सोरखारा KLOनि मासिगिरि जीवन सिंहजों गोजोन गोरोबथानि फारसे दासिमबो जेबो गोख्रों राहा लानो हायाखै। सोमावसारगिरिफोरा कच राजबंशी हारिनि थाखाय फारियाव सोजानाय हारिनि थामान होनो खावलायदोंमोन, जाय गोबाव समनिफ्रायनो दाबि खालामबोगासिनो दं, जायखौ सुस्रांनाय जायाखै। रायआ हुमखि होदोंमोन दि जुदि सोरखारा फिन्नाय होनो हायाब्ला आसाम, सोनाब बेंगल आरो बिहाराव गोख्रों सोमावसारनाय जागोन। थामथि खौराङाव दङ आग्रानि साखाथियाव फाइटार जेटआ जाब्रबथाय जाना गोग्लैदों, पाइलटफोरा रावबो थैयाखै। भारतारि अख्रां सान्थ्रि फाइटार जेटआ समबाराव उत्तर प्रदेशनि आग्रानि कागरल गामिनि खाथियाव जाब्रबथायाव गोग्लैयो। रिपर्टनि बायदियैब्ला पाइलटआ बिरखंनिफ्राय ओंखारलांदोंमोन आरो दासिम रावबो जिउ खहा जानाय एबा जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखै।
मिग-29 दावहारु बिरखंआ पान्जाबनि आदमपुरनिफ्राय बिरदोंमोन। बे जाथाया मोनसे एप्रिलनि समाव जादोंमोन। दावराव-दावसिनि उनाव बिरखंआ अरजों साग्लोबजादोंमोन। बिरखंआ हायाव सौग्रावनायनि सिगां पाइलट आरो जेटनि लोगो पाइलटआ समाव ओंखारलांदोंमोन। गिबि रिपर्टफोरनि बायदिब्ला बिसोरो जाब्रबथाय जानाय जायगानिफ्राय माखासे मिटार गोजानाव दंमोन। रैखाथि मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि जाथायनि सायाव बिजिरसालिनि नायबिजिरनायनि बिथोन होनाय जागोन। ब्रैथि खौराङाव दङ आलमरा बास जाब्रबथाय। थैनायनि अनजिमाया सा-36 जाबाय। चिफ मिनिस्टारआ 4 लाख रांनि अनसुंथाइ फोसावदों। मैया 4 नबेम्बर खालि उत्तराखन्डनि आलमरा जिल्लायाव गंसे बासआ गोथौ हाखराव गोग्लैनायाव खमैबो 36 दावबायारिफोरा जिउ खोमादों आरो सा-19आ जोखोम जायो। सा-40 नि बांसिन दावबायारिफोर लाबोनाय बासआ पौड़ी जिल्लानि नैनीडंडरानिफ्राय नैनीतालनि रामनगरसिम दावबायगासिनो दंमोन जेब्ला बेयो मार्चुलानि खाथिनि संख्रि ओनसोलाव लामानिफ्राय गोग्लैयो। बिबानगिरिफोरा गोख्रैनो जाथाय जानाय जायगायाव फिन्नाय होदोंमोन जेराव नेशनेल डिजास्टार रेसपन्स फर्स (एनडीआरएफ), स्टेट डिजास्टार रेसपन्स फर्स (एसडीआरएफ) आरो जायगायारि पुलिसनि हानजाफोरा रैखाथि हाबाफारिनि थाखाय ज' जादोंमोन। आलमरानि पुलिस सामलायगिरि देवेन्द्र पिंचाइआ इंगित होदोंमोन दि रैखाथिनि नाजानाया सोलिबाय थानायनि जाहोनाव थैनायनि अनजिमाया बांनो हागौ। जाब्रबथायनि खौरांखौ गिबियाव फुंनि 9 रिंगासोआव माखासे दावबायारिफोरा बिबानगिरिफोरनो फोरमायदों। रिपर्टनि बायदियैब्ला दासिमाव थैनायनि अनजिमाया सा-36 जाबाय, जायनि जाहोनाव गाहाय मन्थ्रि आरो उत्तराखन्डनि गिबि मन्थ्रि सानैबो खहा जानांनायफोरनि थाखाय थाबैनो हेफाजाब फोसावनो गोनां जादों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ दुखु फोरमायो आरो थैनायनि नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो गाहाय मन्थ्रि रिलिफ फान्डनिफ्राय 50,000 रां अनसुंथाइ होनो फोसावो। उत्तराखन्डनि गिबि मन्थ्रि पुष्कर सिंह धामीआ उफ्रा हेफाजाबजों थैनाय सुबुंफोरनि नखरनो 4 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो 1 लाख रां होगोन होनना खोथा होदों। जाब्रबथायनि सायाव मेजिस्ट्रेट नायबिजिरनोबो बिथोन होदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ आसामाव गुबुन गुबुन जाथायाव मानै मैदेरा मोब्लिब बोगथाबजानानै जिउ गोमादों। आसामनि सोनाब कामरुपनि दंगारगाव ओनसोलाव कुल्सी फरेस्ट रेन्ज मावख'नि साखाथियाव मासे गोथै हाग्रानि मैदेर मोननाय जादों। जायगानि रिपर्टफोरा सुबुरुन होयो दि खाथि-खालानि मोब्लिबारि फोनांजाबनायनि जाहोनाव मैदेरा मोब्लिब बोगथाबजादोंमोन जानांगौ। बे गिथावना मोब्लिबारि फोनांजाब होनायनि थाखाय सुबुंफोरनि बेरेखायै गुबैयै राभा मुंनि सासे जायगानि सुबुंफोरनि बेरेखायै अजद सिखांदों। बे दुखुनांथाव थैनायनि सोरगिदिं थानाय थासारिखौ नायबिजिरनानै हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव दंमोन। बिबानगिरिफोरा हाग्रानि जिब-जुनार रैखाथिनि जेंनाखौ सुस्रांनो आरो बेफोरबायदि गिख्रंथाव फान्दायनायनिफ्राय बैफोर समायना जिबफोरनि रैखाथिखौ रोखा खालामनो नारसिनजागासिनो दं। बेफोर जाथायफोरा हाग्रानि जिब-जुनारनि रैखाथिनि थाखाय लानाय रैखाथि राहाफोर आरो आयेन बेरेखा मोब्लिब फोनांजाबनि बेरेखायै गोरासिन नेमखान्थिफोरनि गोनांथिनि बादै गोब्राब जिंगा सिखांदों। द'थि खौराङाव दङ मेघालयआव हाबफैनायनि नाजानायखौ फेलें खालामदों। सा-7 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों। मेघालयनि खोला-सोनाब गार' हिल्स जिल्लायाव भारत-बांलादेश सिमानि साखाथियाव कालाइचार पेट्रल पस्टनि सिङाव बादलामाग्रि ओनसोलनिफ्राय गासै सा-7 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमनाय जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सुलुंनि बायदिब्ला बांलादेशनि नोगोरारिफोरखौ सिमा रैखाथि हानजा (बीएसएफ) आरो कालाइचार पुलिसजों जागायनाय मोनसे जथाय अपारेसननि समाव हमनाय जादों। पुलिसआ रोखा खालामदों दि हमजानाय सुबुंफोरा बांलादेशनि नोगोरारि आरो आथिखालाव बांसिन फोरमायथिनि थाखाय बिसोरखौ सोंथि खालामगासिनो दं। मेघालयआव बांलादेशी नोगोरारिफोरनि हाबनायनि सोमोन्दै रबिबाराव मोन्नाय मोनसे आन्दोआरि खौरांनि सायाव बिथा खालामनानै बीएसएफआ पुलिस सामलायगिरिजों गोरोबलायदोंमोन आरो सिमायाव अपारेसन जागायदोंमोन। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि बे सुबुंफोरा साख्रि नागिरनानै मेघालयनि गोजान गोजान ओनसोलफोरनि गेजेरजों खोला भारतआव दावबायनो सानदोंमोन। हमजानाय नोगोरारिफोरनि सिनायथिखौ 20 बोसोर बैसोनि आंगुर हुसेन आफिफ, 35 बोसोर बैसोनि आमिर आली, 60 बोसोर बैसोनि चांद मिया, 32 बोसोर बैसोनि बुकुल मिया, 45 बोसोर बैसोनि मीर जहां, 35 बोसोर बैसोनि रासेल आरी आरो 35 बोसोर बैसोनि बिप्लब मिया होनना सिनायथि होदों।